हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ दिनै नायलांबाय थादो। जोबोद इन्टारेस्टेड जाखागोन दिनैनि भिडिअआ। नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय आरो जोबजासे नायलांगोन होननानै नोंथांमोनखौ आसा खालामनाय जाबाय। जोबजासे नायलांबानो जाबाय दिनैनि आंनि गोदान भिडिअखौ। दिनैनि गोदान भिडिअआनो जागोन थयलेन्ड टाइगार ना मा होनो ना धनजिब राम सागल होनो बेनि सायाव जागोन भिडिअआ। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबानो जाबाय। बिथांनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टेड जायो। नोंथांमोनहा नायलांदो माबायदि बिथांनि भिडिअआ। नोंथांमोनहा नायलांबानो बुजिखागोन माबायदि। आं गासै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ गुरै खावलायजि नोंथांमोना आंनि चेनेल आरे आदै थयलेन्ड टाइगार धनजिब राम सागल ना मा होनो जों मुवा नङा मुवा फाग्ला मानसिया मुवा जायो नामा मा नोंथां मुवा बेलाय मा मुवा जाखो बे मानसिया मुवा जायो नामा ए नोंल' मानसि नामा नोंल' मानसि जों मुवा जोबसो माने बेसाद आरो जों मोनसे बेसादावसो दोनबाय जोंखौ मुवानो नोंथां मुवा बिराद गोरोंलायनो बिराद टेलेन्ट नोंना होमबालाय माथो मानसिखौ मुवा होनखो नोंल' मानसि ओंखायनो बिराद मोजां खोथा लाबोबाय थायो नोंल' मानसिना जों मुवासो जों गासिबो मानसि माहारिया मुवाजों गासिबो मुवा नोंल' मानसि मुवायावसो बाहायबाय नों जोंखौ जाम्बासियान अबे जाम्बा अबे जायगायाव जोनोम जानाय जाखो नोंलाय एथ' बुरबक मानसि अबे हाखर सिङाव जोनोम जाना फैखो नोंलाय गुदुंनिफ्राय अबे गुदुंनिफ्राय जोनोम जाबोखो नोङो अबे हाखर सिंनिफ्राय नोंसो अबेबा थाम्फैफोरजों दैना गालांजानाय अबेबा मुवा बेसादनिफ्राय जोनोम जानाय जानो हागौ नैबे खर' गैयि फाग्लासो मानसियाखि मुवा जाबायबायो नोंथां मुवा फाग्ला जायो गोदाव सोरावनो बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालामनो रायजोफोर खोनाबाय दा खालामना होदो बयबो खालामना हो बिथाङा मोजां भिडिअ लाबोथारो नालाय ओंखायनो बानायनानै ला आरो मा बुंबावो खोनासंनानै लाबावबानो जाबाय बिथांनि भिडिअखौ नै क्लिपखौ सालायना होनोसै आं नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आरो माबायदि बुंदों बिथाङा खोनासंनानै ला नोंथांमोनहा नेशनेल लेभेलाव जा रियेलिटि श' सोलिगासिनो थायो दा डेन्स इंडिया डेन्स राइजिं स्टार इण्डियान आइडल सारेगामापा माब्ला अडिशन जागोन बबेयाव जागोन मा जायगायाव जागोन बेफोरनि बादै नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गासैखौबो मिन्थिनो मोनगोन नेशनेल लेभेलाव सारिकामा पातानिसा होनलायलायनाया बेबो ओमफ्राय बिदिनो डान्स इण्डिया डान्स राइजिं स्टार बेफोरखौ गासिबखौबो बिथांनि चेनेलाव नुनो मोनगोन नोंथांमोना साबस्क्राइब खालामना हो खोनाबाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो बिराद डेन्जार भिडिअ लाबोयो बिथाङा बेबायदि होननानै बिथाङा थगायो पाब्लिकफोरखौ थगायहोनानै साबस्क्राइब बानायनानै लाबोनानै दिनैसिमबो मोनसेबो भिडिअ लाबोनो हायाखै मानो दासिमबो फाग्लालाय नुबाय गावनो बेसेबां थगायसुला नुबाय दा आरो मालायखौ बुंनो फैबावो बियो मालायखौ बखिनो फैबावो बियो थैद जालालै बेजों फाग्लासो मानसि फाग्लासो मानसि बिलाय एथ' थगाय नों पाब्लिकफोरखौ थगायै माबायदि साबस्क्राइब खामायना लाखो नुवाखै गावनो बिराद थगायसुलाखा फाग्लासो मानसिया आरो बेनो मालायखौ बा डेन्जार रायलायबावगोन आरो गावनि गाव थगायसुला बेखौ गाव जेबो बुजिना मोनाखै खोमा ना मानसिया माबायदि फाग्ला मानसिलै बेलाय दै बिबो गदाय लाबावदो नोङो बर' हिन्जावखौनो ला जों जेबो बुङा दे सिगांनाथ' फारौ जाग्रासोखामोन नालाय बर' हिन्जावखौनो लादो नोङो जों जेबो बुङा दे इउटुबफ्राव जेबो बुङा दे लाबानो जाबाय फाग्ला नोंनो थगायसुला आरो मालायखौनो बिराद रायनो फैबावो ना फाग्ला एसे ब्रेनखौ सलिनांगौलै आदै मिथिबाय गावनो गावनि माबायावनो हमजाफिनो मिथिबाय आदै मा खबर ओइ आदै मा खबर हो आंबासो जागोनलै नोंजों फाग्ला मानसिलाय बोरो राइजिं स्टारा बोरो माथो भिडिअखौनो नुनो मोना जों नोंनि इउटुब चेनेलाव मोनसेबो गैया दाबो नुनोनो मोनाखै आंबो मोसाहैगौमोन ना
टें टें नें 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 होनलायलायगौमोन आङो नोंनि बे माबायाव इण्डियान आइडलाव फाग्ला खबर हरनांगौब्रा जोंबो एसे एडभान्सनो जायलै आदै फाग्ला आरो धनजिब राम सागल नोंथाङा जे हाग्रामाखौ बुंबाय थायो माबा सिख्लाफोर लानानै मालेसिया हंकंआव हाग्रामाया जि थांनानै बेरायहैनो थांबाय थायोमोन होननानै होमबा बै समाव नोंबोथ' सोरबा राजिखौ लानानै थांदोंमोन जानांगौ बोरैबा ग्रोब लोगो मोनलायलायनानै सौदावलायदों बिसोरो ओंखायनो बियो बिनि गुदि खिथा गासिबो मिथिजोबदों ओंखायनो फाग्लाया नोंबो सोरबा रान्जिखौ लानानै थांदों जानो हागौ खोनानो मोन्दों नोंबो सोरबा रान्जिनि न'आव थानानै निउस बुथुमो होननानै रान्जिनि न'आव थानानै सप्ताबो गाहाम थानानै निउस बुथुमोनो बियो सोरबा रान्जिखौ लाना थांदों जानो हागौ बियो बयथिबो ओंखायनो बिनि सोमोन्दै गासिबो मिथिजोबगौ उन्दैयासो गुन्दाखौ हमनो हायो दै सिखावासो सिखावखौ हमनो हायो आगोलखौथ' बुंखाबाय नोंबो सासे नोंबो मालेसिया हंकंआव सोरबा रान्जिखौ लाना थांदोंमोन बोरैबा ग्रोब सौदावलायहैदों बिसोरो आं खिन्थु मिथिखाबाय डाइरेक्ट बे खोथाया सियर जानो हागौ आं खिन्थु मिथिखाबाय दा बिनि सोमोन्दैनो बोरै मिथिखो नोंसोरथ' लोगो मोनलायहैदों नोंबोथ' सोरबा रान्जिखौ लाना थांदोंमोन जानो हागौ साला उन्दैयासो गुन्दाखौ हमनो हायो सिखावासो सिखावखौ हमनो हायो बे बाथ्राया थार धनजिब राम सागल हाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो